So हस्पिटालनिफ्राय सिद्दा न'आव मोनफैबाय बेनिफ्राय मोनाफैबायबो नैबे संख्रिनि ना गोरान साबेसेया बेखौ जाफेरखो कमेन्टआव खोन्थाहरदो आं बेखौ माबोरै बानायनो नागिरदों नायदो स' नैबेबायदि दै गुदुङावहाय बेखौ एसे दसे बयल जाग्रोनो होनांगौ बेनिफ्राय बेखौ बिगुरखौ जिरनानैहाय मैथानि फिथाइ ना मैथा फिथाइजोंहाय बेखौ जानांगौ स' मैथा फिथाइया माबायदिखौ होनो बिबारा ना आं नोंथांमोननो दिन्थिनि स' नैबे लाइटआव दिन्थिनो नोंथांमोननो खोमसि जादोंना नै स' मैथाखौहाय मैथा बिबार नैबे मैथा फिथाइ मा होनो ना नैबेखौ बेजोंहाय बे नाखौहाय नै जागोन आरोना स' बिराद गोथाव जायो बानलु ज्रोम होनांगौ बानलु फिसाखौ मोनोबा मोजां बेनिफ्राय मस्ला खुनु बाहायनाङा ओरैनो हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुरखा बेखौ देग्लिना होनांगौ आरोना स' बेखिनिल' स' बेनोसै बेवहाय DrNabla सारनि आपडेटखौथ' दिनै नोंथांमोना मोनथिबाय ना 2 weeksनि समय लाबावदों स' जियानो हक मोजां जागोन होननानैहाय आसा खालामनो हायो नाथाय बेनि गेजेरावनो बायदिसिना आं अलरेडि मोनसे भिडिअ होखांखाबाय ना बयबो गाव गावनि फेभाराव बायदिसिना खोथा बुंगासिनो दं बेफोरखौ दा खुनु बेबायदि सावरायनो गोनांथि गैया बिनिखायनो आङो रावनिबो क्लिप्स दामाखै रावनिबो बागै बेखौ बुङाखै स' 2 weeksखौ जोङो मेगन मोसेबनानै बेखौनो आर'ज गाबनांगोन जे सारा मोजाङै उदां अख्राङाव फैनो हायो बा बेखिनि लामाया जाहैयो बेनि सिगां खुनु कन्ट्रभारसि जाग्रोआ बेखौसो जोङो दिनैनि समावहाय हमथानानै लाखिनांगोन ना बेनिफ्राय नायाबो आंना बयल जाबाय दा बिगुरखौ जिरनांसिगौ स' आं नोंथांमोननो नैबे मन'लिथनि बाथ्रा जे बुंदोंमोन बेखौहाय आङो बेखौ संखांनानै मोजाङै फारि फारि माबायदि कमेन्ट्सनि कन्ट्रभारसि जालायदोंमोन ना मा बुंदों बिथांमोना बेखौ जोङो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन हयथ' गोबाङानो नायबाय नाथाय मा कमेन्ट्सआव मा लिरना हरदों बेखौ हयथ' गोबाङानो मोनथियाबो दा बेखौ सोर जोंनि गेजेरावहाय सुस्रांनानै होगोन ना बे बेले बेजेखौ सोर सुस्रांनानै होगोन माहारियारि आफाद दा बेखौ लानानैहाय मा सानो आरो जोंनि थुनलाइ आफादफोरा मा सानो आरो जोंनि बिदिनो गोबां आफादफोर दङ जिहेतु जोंनि हिस्ट्रिया बबे दिगजोंहाय बा बोरैहाय आवगायगासिनो दङ बेखौ लानानै इयुननि समावहाय जाहाथे गोबांथार प्रब्लेम जाया बेखौहाय सल्भ खालामनानै होनांगौआ सोरनि दायित्व दा बेबायदि जुदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि कन्ट्रभारसिया जालायोबा थारैनो ससियेल मिडिया माने बिथांमोननि गोसोआवहाय माबा मोनसे असान्थि दङ बा जोंबो गोनो गोथो जानानै फैबाय दिनै बेफोरबायदि बाथ्राखौहाय कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय नुनानै दा जोंबो सन्देहसो जायो थारैनो जोंनि हिस्ट्रिया मालायनिफ्राय खावनायसो नामा दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों जिहेतु मन'लिथखौ लानानै आसाम बिधान सभानि गेटआव जे गायसनबाय मानगोनां बिश्वजित दैमारिजों लोगोसे आसामनि CMआ जे बेखेवबाय गाजा गोमजायै जोंनि बर'निफ्राय थांनानै बेखौ मोसालायनानै वेलकाम खालामबाय दा बेखौ लानानै जों मोनसे गोग्गानायबो फिल खालामदोंमोन नाथाय दिनै बेखौ बिथांमोना बुंदों जे नामखौ सोलायनांगौ ना जिबायदि पस्ट होदों बेयावहाय गोबां मिस्टेक जादों होननानै दा गुबुनाबो बेनि सुजुगखौ लादों जेरैहाय आङो नाम मेनसन खालामनो सानाखै बिथांमोना डाइरेक्टयै आं नोंथांमोननो कमेन्ट्सखौ दाहाय आङो फरायनानै होगोन अब्ला नोंथांमोना साबसिन आरो हामसिन बुजिनानै मोनगोन दा जियानो हक 2025आवथ' बे रोखा जाबाय ना BJPआ आलादा गेलेगोन BPF आलादा गेलेगोन UPPF आलादा गेलेगोन दा सोर माबायदि स्ट्रेटेजि खालामगासिनो दङ बेनि आपडेटआबो बारा सम गैलिया फैगासिनो दङ लासै लासै आरो गोख्रों जागासिनो दं नाथाय पाब्लिकनि गेजेरावहाय मा मेन्डेट लानानै थांगोन बे मोनफ्रोमबो पार्टिया बेसो नोजोर होनो गोनां आरो जों रायजो राजाफ्रा बेनि फारसे मा एवेयारनेस जानो गोनां दङ जिहेतु बे बिसायख'थिया बेबारनिया बिसायख'थिल' नङा जोंनि थामोनथा रैखाथिनि जोंनि थांना थानायनि गासिबो बेवहाय सोनारना थागोन जोंनि काउन्सिलखौ लानानैबो बिराद गिदिर मोनसे बे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेनिफ्राय फैयै फैयै नैबे अदाबावहाय जफैबाय अर सायनो फैबाय आं आदाजों दसे नै सानैजों अर सायनोसै
संखांबाय ओंख्रियाबो रेडि जाबाय मैथानि बिबार ना फिथाइ मा होनो जायखिजाया बेखौ संबाय दा थांनानै जानोसै नैबे अरखौ सायखांनानै थांनोसै माने टाइम जाथ'वाखै नालाय बेखायनो बेयाव फैथ'बाय दसे स' नैबिदि अराव आरामसे जनानै नै आदाया ओंख्रि संगासिनो मालाय मिस्टारा माइ रोगानानै मेंबाय ना स' नै ओंख्रिल' रेडि जानांगौ ओंखामा रेडि जाजोबखाबाय नै मालाय मोनजोब्बाय स' बेसेनोसै बेखिनियानो ओमफ्राय थांनानै जानांगौ उन्दुनांगौ स' बेखौ खामानि गैला नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायनोसै नायनोसै बेनिफ्राय मन'लिथनि जे दङ बे कमेन्ट्सफोरखौहाय बे भिडिअखौ नोंथांमोननो आङो गाबोननि फुङावहाय होना होगोन स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ स्टे टिउन बाय बाय